खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव हादरनि नखर मन्त्री अमित शाह बिथाङा माखासे गिदिर बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमानि गेवलां हाबाफारियाव थामहिनबा दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव नखर मन्त्री अमित शाह बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव माखासे मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे बिटिआरनि जौगानायनि थाखाय आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय माबायदि खामानि मावदों बेफोरखौ बुंनायनि अनगायैबो आरो मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव आरो बिथांनि सायाव नखर मन्त्री अमित शाह बिथाङा हादरनि नखर मन्त्री अमित शाह बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेलाव बाहागो लानायजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा सिएम प्रमद बर'आ मेंनो रोङै सासे दैदेनगिरि जेराव सासे मेंनो रोङै होनना बुंदों हारिनि थाखाय गोजोन खौसेथिनि थाखाय जौगानायनि थाखाय सोलोंथाइनि थाखाय गेलेनाय बिथिंनि थाखाय बे समाव मेंनो रोङै बिथाङा सासे मेंनो रोङै प्रमद बर' आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मेंनो रोङै बिथाङा मेंनोनो रोङा होननानै बाथ्रा बुंदों सासे हादरनि गोख्रों नखर मन्त्री अमित शाह बिथांनि खुगायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सासे मेंनो रोङै दैदेनगिरि होननानै बाथ्रा बुंदों अमित शाह बिथाङा थामहिनबा हादरनि नखर मन्त्री अमित शाह बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बाख्नायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हादरनि नखर मन्त्री अमित शाहनि खोमा खाथियाव थानानै बुंदोंना बिथाङा फोरमायदों एबा गावखौ फोरमायना लादों जे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय बिटिआरनि सोलोंथाइनि थाखाय बा बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनो एबा गिदिर मोनसे सोलोंथाइ फसंथान गायसंनांगौ होननानै दाबि दैखांदोंमोन होननानै बिथाङा फोरमायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव आरो बिथाङा फोरमायोदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखौ जेबो जिंगासिनाङा आरो बुंनो गोनांथियानो गैयादि बिटिआरनि जौगानाय एबा बिटिआरनि सोलोंथाइनि थाखाय बेयाव अलरेडि हादरनिफ्राय एबा भारत सरकारनिफ्राय रायजो सरकारनिफ्राय बेयाव लाना फैगोन सोलोंथाइ फसंथानफोरखौ लाना फैगोन होननानै बे समाव खोथा होदों नखर मन्त्री अमित शाह बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव माब्रैहाय सासे बिथाङा मेंनो रोङै सासे दैदेनगिरि होनना बुंदों बिथांनिफ्रायनो जों आबुङै मिथिना लानि। और ये प्रमोद जी है थकते ही नहीं है। अभी मंच पर मेरे कान में कहते हैं कि बड़े एजुकेशनल इंस्टीट्यूशन हमारे यहाँ लाइए। प्रमोद बाबू चिंता मत करो, आपकी मांग करने की जरूरत नहीं है। भारत सरकार अपना हर वादा पूरा करेगी, इसमें कोई शंका रखने की जरूरत नहीं है। और ये प्रमोद जी है थकते ही नहीं है। अभी मंच पर मेरे कान में कहते हैं कि बड़े एजुकेशनल इंस्टीट्यूशन हमारे यहाँ लाइए। प्रमोद बाबू चिंता मत करो, आपकी मांग करने की जरूरत नहीं है। भारत सरकार अपना हर वादा पूरा करेगी, इसमें कोई शंका रखने की जरूरत नहीं है। और ये प्रमोद जी है थकते ही नहीं है। अभी मंच पर मेरे कान में कहते हैं कि बड़े एजुकेशनल इंस्टीट्यूशन हमारे यहाँ लाइए। प्रमोद बाबू चिंता मत करो, आपकी मांग करने की जरूरत नहीं है। भारत सरकार अपना हर वादा पूरा करेगी, इसमें कोई शंका रखने की जरूरत नहीं है।